Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंहा प्रग्राम दङ गसाइगावआवहाय जलेस्वरि होननाय जायगायावहाय आरो स' बेवहायनो जोङो लक्ष्मी फुजानि थाखाय फांसन खुंदों बेवहाय स' बेवहायनो पारफर्म खालामनो थांगोन दिनैयो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गोसोमबाबो मानसि गुफुरबाबो मानसि इसोरा दाखाबायखा उपाय गैला दा मेकआप दाफबनानै गुफुर खालामनांसिगोन आरो बाङाय उपाय गैला आहा फोननोबो खादाहाय मेकआप बाङाय दा फोननोसै गाइस आंनि आइथिङाव बायला गाननाय गोमादों आयौ आइथिङानो गुजुबबाय आहा नो सापागुरि मोनफैबाय ओंखारनानै थांसै जों दा सानो लुज जादोंमोन आंनिया नै सापागुरियावसो सफैनांबाय सोरो आरोलाय जल्दि फाय नै लेडि गागाया लिंहरबाय आरो जोंजोंबो थांफागोन नालाय लेडि गागाया बेनि थाखायनो नै बेनि रुमावनो बेनि न'आवहाय मेकआप सेकआप खालामखांनानै रेडि जाबाय नङाबा हटेलाव थांनो नागिरदोंमोन आरो ना मालायनाव डिस्टार्ब होनबो बायोना खिन्थु आरो मा होनबावनो लेडि गागाया लेंबाय जिहेतु फैबाय आरो दा आरामसे मेकआप सेकआप खालामखांनानै गासिबो रेडि जाजोब्बाय नै मादि नुदों गाइस आंखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो दाबाव दे ओमफ्राय गरमखाय आं खानायखौ बिदि टाकलुकलु खाखोबाय आरो ना ओमफ्राय नै आं गुफुर दख'नाखौनो गानबाय ओमफ्राय ब्लाउसखौ बिदि गानबाय ओमफ्राय नै आगैबो दङ जों ज' थांसै आरो ना दायो गाइस जों गासैबो ओंखारखांजोब्बाय नै सरि माइ मिस्टेक खेराइखौ दाख्लुख्लु नुनायखाय आङो बिन्दिया लानो होननानै सानबाय आरो बिन्दिया माने बे टिक्लि ना मा होनो सोर बेलेग होनो ओमफ्राय आङो खिराखौबो गानफेरफायासै आरो ना खिराखौबो खर' लानायखौबो लाबा बिराद गाज्रि नुयो नालाय मांटिकाखौ लाबा बेनि थाखायनो आङो खिराखौ गानासै गाइस नै ओंखारखांबाय रेडि जाबाय आरो ना दख'ना सख'ना गानजोब्बाय सब फिटिं ओमफ्राय दायो मोसाहैनांगौल' थांनानै दा बेखेवगिरि बिथाङानो मोनफैयाखै जोंना सारा स' बिथाङा बेखेवनायनि उनावनो जोङो पारफर्म खालामनोसै आरो नैथिं लेडि गागाया दङ नेक्स्ट बैसागु प्रग्रामाव जाय अर्गेनाइजार बिथांमोना आंखौ लिंहरो आंजोंहाय दिनैथ' नानियाथ' मोसाखागोनानोसै ओमफ्राय लोगोसे नैबे लेडि गागाखौबो मोसाहोनाय जागोन आरो ना स' नोंथांमोना जेब्ला लिंहरो अब्लानो बिथांमोननि मोसानायखौ नुनो मोनगोन आरो ना देलाय बुङाबो औ होना बुंदों दा ओमफ्राय नै आगैमोनाबो रेडि जाबाय दायो जोङो जि समायना नुबाय नै देलायखांनानै नै सासेयाव मोसानो थाखाय रेडि जोंहा दायो थांगासिनो मेलायावहाय माला सहैगोन जाबाय आङो जि लुगैथारबाय टाइमा 7:30 जाबाय दायो स' दायो जों थांगासिनो जुलाफि जागासिनो जि गोथाव गसाइगावनि जिलापि आरो आं गोदोरखौ लानानै खादों नै जलेस्वरि लोखि फुजानि जिलापि गसाइगाव देखायदों ना नङालै उदालगुरिसो नै गाइस जोङो फांसन जानाय जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय बिराद मानसि जादों नै ओरैबायसा मानसि आरो ना बारे बुंनो नाङा
Hwnna or Samaina. Bidang active, bidang melalui yang si Daimari. Bidang yang si orang lagi bukan yang lalu orang. Kalau ini, jadi dan yang ada 1990 orang ada, jadi kusudah biapi, kisi asli siarmen. Kami bukan sahaja boleh untuk video jumpa nama, jadi nama itu kami khalamw. Bukan terus menghubungi, kami lebih jauh lagi. Kami tentang meninggal laut, resmi dan sebagainya, kompetisinya, mengubur kamera, orang orang tertentu, kompetisi tersebut tadi, kita menjalankan program boibw seperti thibai. This kompetisi, this Ayo, nak drum saya mulai genja. Ayo, nak drum saya mulai genja. Lanang muda di sini.
boleh dijadikan. So begitu cakapnya, ada musik song mosangannya bersama boibw dan dah hayo nama. Boibw mosangan boleh. Boibw mosangan, sebentar, boibw. Sekarang ni hwnna. Sekarang ni hwnna. Joleswari Gossaigaon tamam. Boibw mosangan, tamam ba? Sabay ko. Mesti mari. So guys, dayo जोङो मोसाबायमोन ओमफ्राय मोसानायनि भिडिअ आंनि मोसानाय भिडिअ आरो लोगोसे नानिनि मोसानाय भिडिअखौहाय आङो मैयानो आपल'ड होखांबाय नोंथांमोना जुदि नायाखैबा डिसक्रिपसनावहाय आङो लिंकखौ होनानै दोनो नायबानो जाबाय दे नानिनि मोसानाय आंनि मोसानाया माबायदि जानाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव Joleswari Tania puisikan kacau juga lagi ber kacau musafane fai ini kacau fai जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो खावलायदों अननानै खेबसे बयबो गांसो दैमारिनि मुङाव खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायबाय दा जोंनि गेजेराव बिथाङा मोसाफैसिगोन नोंथांमोनाबो जिहेतु रंजानो गोसो आंबो बिदिनो रंजानो गोसो नाथाय गाज्रि मोननो नाङा गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय दे जाबायना आखाइ खबदो रायजोफोर guys जोंना बर'फोरनिया बर' मेथाइ होबानो कपिराइट हरोलै गाइस बेखायनो आं दिनै सानबाय नोंथांमोननि सिगाङाव इमान दुरलाय इमान लोदोदो मोदोमखौ लानानै मोसादों आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो गिटार लानानै भिडिअखौनो मेथाइ खननानैसै टिं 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 दिस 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 टिं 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 टिंस दिस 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 नोंखौ मोजां मोना दिस नोंनो अननाय बावना नोंखौ मोजां मोना नोंनो अननाय बावना जाबायां दिबानि जाबायां फागोलि जाबायां दिबानि जाबायां फागोलि टिं
khalamw mana di monkho silum musi nama गाइस जोंखौ मोनसेल' मोसानो होगोन होनना बुंनायानो ओमफ्राय उनाव पाब्लिकफोरा जेनेबा जाय बिथांमोना नायहैदोंमोन बिसोरबो गेमस्ट्रि होनना बुंबाय थाबाय नालाय मोसानो थाखाय होनबाय थाबाय बेनि थाखायनो जोङो उइदाउट माने प्रेक्टिस माने रिहार्सेल ओरैनोथ' खालामदोंमोन ओमफ्राय उनावहाय बिदि प्रेक्टिस खालामनाय जायासै आरोना उनावहा ओमफ्राय ओरैनो मोसाबाय गाज्रि मोननो नाङा आरोना भुल जाबाय एसे So guys, नोंथांमोना गाज्रि मोननाङा दायो जोङो लाब्रा डेन्स मोसाबाय आरोना मानो होनना बुंबा गोबां रायजो राजाफोरानो रिक्वेस्ट खालामगासिनो दंमोन जे ओंखाम जाहैनायनि सिगां थांनायनि सिगां मोसा बेनि थाखायनो जोङो नै दायो मोसाबाय आरोना स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो गाइस गोसो बोरो आङो नोंनि महरावनो गोसो बोरो आङो नोंनि महरावनो मिनिखैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि जोंहा लेडि गागायासो सलायनांबाय आरोना मालायनि गारिखौबाबो नै जि हाब्रु थांनोनो हाला ओमफ्राय जोङो लामाखौ आन्दायबायमोन आरोना मबेथिं मबे माने मोना नालाय ओमफ्राय फैफेराखै नै हाब्रुआनो सिद्दावजोब्बाय ओमफ्राय जोंना सालायग्रा आदाया गैया हायासै गारिखौनो थिखांनो ओमफ्राय जोंनाथ' लेडि गागाया डेन्जार होसिगोन दा बियो माथिं लांनानै माथिं बा ओइ बेस्राफोरा नायलाय जि नारनांबायलै जोंनि गारिया थांना थांलाब्रा थेंक इउ आयुलै लेडि गागा सलायनानैसो हाबाय लामायानो गैया लामा देखायनोसै बिलायखौ सोंनो दांलै टमटमा माथिं थाङो इथिं थांदोब्रा Kau beda?
दायो जों ओंखाम जागासिनो गाइस दायो ओंखाम बिदिनो जागासिनो गाइस बे सलायनायखायसो ओंखामखौ मोनजाफैबाय जोङो नङाबाथ' मोनजानाय नङामोन ओइ आंनि आसुगुरा इलु बायदों र' बे सलायनानै फैयामोनबा जोंनियावलागै फैनो हानाय नङामोन आरोना दायो जों जागासिनो Taman ng kamu kebay. Nado na lang sino ba diba? Okay. Dala naman ka. So साबायखर बावनाय थाबाय नोंथांखौ बयबो गोथाव संनानै जानायनि इथिंनांगौ हरै इथिंसो नुगोन नै नारजि अमाखौ सोर संदोंमोनथाय बिराद गोथाव आं बिराद जाबाय साबायखर बयनिसिमबो आरो लोगो मोनबावगोन साबायखर बयनिसिमबो बाय बाय होनना आयौ गाइस जों इमान खाफाल गोनां ना माने बहुत खाफाल गोनां मानो होनबा सामफ्रोमबो अखा हाबाय थानायानो आं प्रग्राम खालामनो थांखालि मोनासिनिफ्राय हायाखै आरोना ओमफ्राय नै जोङो प्रग्राम जोबखानानै थांनायाव जि जुब हाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय